आंबो जाखावसै नै लायबाव लायबाव गिदिंलाबायनाय जाबालाय ओइस जानानै आवाज गैयालासिनो जादे हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना नाराबारियावलाय मा कट गानलायनानै फैलाबायखोब्रा बेला बिदि साननो जानो हागौ आरो दा माने हामफेनाबो बारा गोबाव गैला नालाय बे मासावनोसै माने ओमफ्राय दा जोङो मोननैसो फटक नेरसोन बायदि महरै थालांथोंसै होननानै फटक लानो नागिरदों आरो दिनै फट'शूट खालामनो नागिरदों दा बेवहायनो नै आंजों दंफैयो पार्टी अन दा रोड साइड केमेरामेनाव माने बे साफायगोन आरो ओमफ्राय जों नुदों उनथिंजाय हामफे फैगासिनो ओमफ्राय दिबिका बाजै बेनिफ्राय लकेसना जों बारा गोजानाव थाङाखै खाथिनि दुब्लियावनो ओरैनो नर्मेलसो नालाय जोंना माने रिफ्लेक्टर जेबो गैया आरोना एकदम नेरसोन महरै थालांथोंसै आरोना जेनेबा बेनिखायनो फट'शूट खालामनो नागिरबाय दिनै ओरैबायदि सान्दुं गोसा सान्दुंखौ रायलाय जाया दामामना बरिया खिन्थु नै फैगासिनो एक्ट्रेसफोरा एफा सान्दुं गोसायाव उन्दुनो ओंखारबा बोरै जानोलै हा मबाइल गोदान नङाथ' आं माबाखौसो बख'दों कभारखौसो जायोथ' बैयावबो हाजोखौ नुहुरना नै मोजांनो हाजोखौ मोजां नुहुरो दे फट'शूट थ' ब्लग भिडिअ तो आरम्भ करूं जोंना बेनो इसां मोजां जायगाया मालायनि खिबारियावलाय बहा थांलाबायनोब्रा इलै थांबायब्रा स' दायो केमेरा साफायनो थाखाय रेडि जाबाय नै लेन्सखौ एसे फोसाबगासिनो दङ बोरैबाबा माने ब्लार नुलायलाङो नालाय मोजां नुनो नागिरा केमेरायाबो 80 बोसोर फुरानासो माने बेलेगनिखौसो लाना फैदों नालाय 80 बोसोर फुरानाबाबो थादोंसैल' नेरसोन महरै ना सान्दुंआ ओरैबायदि गरम नै आयु नै हाथरखि बायदिसो नुयो सान्दुंआलाय गरम जायाबा मा गुसुनांगौ नामा बेलासिबा मोजांसिन जायो आरो दालाय बेलासि नङा 2थासोल'सो जादों मा बेयावनो लागोन दा अके खाबाय ओरैसो जानांगोन नै मानसिया ओरै सेदखौ नायलाय नों ओइस थांबालाय जामोन दानदों दख'नाखौ बेरफुलायखादों बैथिं खालामलाय माने बै ब्लार जाखागोनखा उननिया ओमफ्राय आखाइया उथिं जानांगोनथाय आखाइखौलाय नों राइटखौसो हमनांगोन ना बेखौ नायब्रा बेखौ खानायखौ आखाइखौलाय बा इखौ नाय नालाय सान्दुङा नायगासिनो सासे ओमफ्राय इदिनो थाबाय थानो होदों केमेरामेना नोंसोरखौ खोनाबाय इदिनो नायनांगौनो सान्दुंआ जि मा एकदम मेगन रम रम मोनलायो
ओमफ्राय नोंहाबो बिदिनो होनो आं थाफानोसै नामा थाफा Coba. Ready. 1, 2, 3 and action. Rồi này gần nào. Udah gần lại apa? Nunggu. Nunggu ating ku selai. Ating ku selai. Rồi này gần. Udah kis खालामदो. Ha? Mari खालामगोन? आं रेडि खा दे. खेबसिगोन ना चलो माबाखौ नाय दैमुखौ नाय Oke. Coba. Mulai. देखो तो Kata berapa sih? Navy close ha. Navy master. Navy close. Hah? Hello? Dinalai pala. Oh, ঠিক আছে dinalai pala phone দিবা ha. Nah, udah korok hulin bra. Hori na. Akan jeer ba humor. Yo. Ore gujo. Oh. deh. Ready? 1, 2, 3 action. Ini lo masih belum? Ma temen. Hah? Kalampin. Ya terus yang sana temen. Nunggu guzan thalang aja kecil susah. केमेरामेनानै माने हाग्रायाव जिरायलायनानै साफाय हरदों आरोना बिनिफ्राय माने फर्मुलायानो बेलेगसो बियो डेन्जार ना दाउ बुलायना साफायगोन ओरै डेन्जार केमेरामेन होनोब्रा बेफोरखौसो केमेरामेन माने आं एफा प्रफेसनेल नङा जेनेबा प्रफेसनेल नङाबाबो आंनि थाखायथ' प्रफेसनेल आरोना नङा बिदि नङाब्रा आंनि थाखायब्रा बेलेग थाखाय नङाबाबो दा जायखि जाया नै ओरै जाबानो गोलाव जायो गोलाव जायो नै बुस्थुआ माने आइ मिन लेन्स ना हरदो नोंथांमोना नै सिंगेल फट'शट हारसिं लागोन आरो दायो हाम्फैखौ नै फोरोंगासिनो बाजै दिबिकाया बोरैहाय थानांगौ पस्टफोरखौ बारा फटकबो लानाय जाया नालाय जोङो बारा रोङा ओंखायनो नै आंहाथ' फट' माबा गैया मिथिबायना जानला माला ओरै सेलफि लानासो आगारलाबायो आगारलाबाय लाइकबो गैया जोंनिया लाइक हरना होदो लोगोफ्रा औ न जेडिएक्सनि लाइभमोन नामा फेसबुकआव फेसबुक पेजआ जेडिएक्सनि ब्लगानोखा औ जेडिएक्सनि ब्लग इउटुबाव बेनो सेम नुगोन नोंथांमोना नुगोन एबार जों माने फट'शुट खालामगासिनो माने धामाका नायलांबाय थाबानो जाबाय फट'शुटखौ आरो जायफोरा साबसक्राइब खालामाखै होलांखा बेखौबो गोजा बाटनखौ अमाया बेसे गिदिर जाखोमोनलाय अमाया 100K ना मोजां खिथि फैबाय ब्रा दोहा अमा 100K नि अमा दं होननानै आं सानदों एसे गिदिर जागोन एन्जर बंगायासो देरसिन जाहैगोनब्रा 100K जाहैनाय जोंबा जों इसान माने 100K थाब खालामना होबाथ' बायनानै होखानांगोन आङो खिन्थु बे देरनायजों माजों जाहैगोन आरोना अके नायसै मोद बे 6 मास ना मा जाखोनो बिसान दंबाय थायो इसनि 6 मास नङाब्रा मास मोनसेल'सो थेवबो इसां एन्जर बंगायासो देरसिन जागोनथ' 10 केजि जासिगोन खोमा जायो नामा सेरनैल' जागोन बेयो दा खिथागोन र' लोगोफोर नै बिथिं हाम्फैखौ साफाय हरसिगोन आंनाथ' नै बारा माने जुम जाया नालाय नै सलिड फट'शुट खालामनो थाखाय सोरबा लादाख सिक्किम अरुणाचल शिलं मेघालय थाङो बेयाव सोरबा खिनानै फैयो हाजोआव बहाबा भैरबखुन्द'फ्रावबो जानानै लोंनानै खिनानै फैयो खिन्थु जोंना एकदम नेचारेल आरोना लोगोफोर नै साफायगासिनो दङ जोंना पार्टि अनदार रड साइडआ जेडिएक्सआ अके लुक बेयाव बिथिंना हरलाय अके
बिराद मोजां आरोना न'नि दुब्लियावनो साफायगासिनो जोङो सेम दहायनि बायदि खालाम बेहायनो सिगाङाव शुटिंबो बानायदोंमोन ओं दहायनि बायदि खालामबाव आरो नै शुटिं फैगासिनो दं आंना साननैसो उनाव माने मिउजिकआ रेडि जाथ'वाखै जाथारसिगोन अके एबार आं खिन्थाहरदो लाइभ फट'शुट सोलिगासिनो दायो नै बरिया जायगाया धामाका ना बासिनो हाया नुखादों दा नोंथांमोना नै बेकग्राउन्डआव नुखादों दा बेकग्राउन्डआव लोगोफोर दायो माने आं MLA जाबाय आरोना MLA नि बायदि ड्रेस गानबाय नै माने भट होनाय समाव MLA फ्रा बिदि ड्रेस गानो नालाय मन्थ्रि MLA फ्रा बेनिखायनो आं एसे फट'शुट खालामनो थाखाय दिनै बे ड्रेसखौ गानबाय आरो गावखौनो MLA बायदि मोनदों दा माने नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि फट'शुटआव दङ ओइनै बिथिंजाय दहायनो आं देखायखांखाबाय माने आं ड्रेसखौ न'आव सोलायनानै फैबाय हाम्फेया नै दायो बेलेग ड्रेस गानलायबाय बाजै दिबिकाया मा खालामदोंथाय इन्स्टायाव नायगासिनो दङ हा दुखु जादों मानोलाय दुखु जानांगौ जाखो इसां खुसिनि समावलाय ए नेट नाङैसो दुखु नोंहा रिल्स बानाय इलेक्सन जानायसैब्रा फुख्रिनि सावगारियाव थाब थाब भट होदो ना जानोबा बिराद गिदिर गिदिर ना मोनजायो खुसिया मोनजागोन माने आंना फुख्रिनि सावगारियाव जागोन आरो ना लोगोफोर नोंथांमोना भटखौ थाब थाब होदो माने ना जानो गोसो दंबा खुसिया जानो गोसो दंबा माने जोंनि एरियायाव बिराद दलहा दलहि दं नालाय देरहायोब्ला आं बयनिबो फुख्रि जावना होजोबगोन कारेन्टनि मोसानो रोङो हा कारेन्टनि मोसानो कारेन्टनि दे मोसादो लागाव इन्ट्र सिबि आच्छा टिकेट दानाबा नुजोबा ना टिकेट दानबासो देखायजोबगोन दे नेक्स्ट टाइम नेनानै थाब्लानो जाबाय नोंथांमोना देखायगोन आरो ना फट'शुट लागाव कपिराइट फैगोन नामालै आंनालाय गैला दा जोंना फट'शुट खालामनाया जोब्बाय बेनिफ्राय रिल्स मोननैसो बानायनोसै आरो ना रिल्स मोननैसो बानायनानै लाग्रोसै बेनि उनाव मोननैसो फट' साफायबावनोसै ओमफ्रायनो जोबसिगोन आरो जोंना नै केमेरामेनाबो रिल्स बानायबाय मोननैसो जोंना जेडेक्सनि ब्लग ओमफ्राय ब्लगबो नुनो मोनगोन नोंथांमोना जोंनि फट'शुट खालामनायखौ माबायदि खालामदों नायबानो जाबाय नायदो एसे स्पेशेलि बियो हगारगोन ना माबा हगारगोन थैमु बसुमतारी हगारगोन ओमफ्राय फट'फोरखौबो आं देखायगोन नोंथांमोना इडिटिं खालामनानै इडिटिंखौ आं खालामगोन नालाय माने ओरैनो नर्मेलि आरो ना दे नायलांबाय था फट'शुटआथ' जोंना जागौखांबाय लोगोफोर ओमफ्राय आलासिफोरनो हाम्फेया मा जादों मा जायाखै नायदो खावख्राव खुख्राव माबा मा बुस्थु दा बियो खावख्राव खुख्रावनो बिदि एवो मानसिया बिदि जाहोयो आसि मेथाइसो नामा बेलाय आं दासो मिथिबावदो गोलाव गोलावसो थायोना आसि मेथाइया गुसुं जाथि ना बेचारा माब्लाबा र' अमा फिसा बे सुवादखि बाच्चाया देरबा 100K आव जादो ओइ बारियाव दङ 100K निया ना थाबैनो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर 100K खालामदो बेनिफ्राय अमायाथ' आं बुथारखासिगोन ने अमा माबासो अमा थावख्रि ना मा होनो बेसे गोथावसिन ना मेजेम गैयिया अमा थावख्रिसोब्रा गिदिंलाबायनाय जाबालाय जानानै आवाज गैयालासिनो जादे दे माथो मोजां दे दे आवाज गैयालासिनो जा साखौ खामरौमोनलै हाया साखो ओमफ्रायलाय आंबो जाखावनोसैनो लायबाव लायबाव साहा लोंखावनोसै ग्रास कापसो बिसोरो जिसिबि जेसिबि लायथांलाय बांद्राय जायाखै जानो मोनसेयानो जायो माबायदि बिलाय बोर बियो आनान गसाइनाव नंखाय नंखाय बाथ्रायावनो बोराबलायनायनि
लक्ष्मी सना होनलायग्राफ्रा ब्रेकआप जानायनि जारिलं दाउसा मासे गां दं बायदि मैया माया दं बारा जाबा आं दं बोर बियो आं आनान गसाइनाव जाबा नाथों बाथ्रायावनो खुद्रिलायनायनि माम्बार गारलायनानै आंनि जानायनि जादु मन्त्र रोंनाय मोनब्ला फुजाफोर होदलानानै रायसन खालामनानै गारलायहोगौ आं